दिनै खोस्लिदो दानगोन आं बाराद्राय जाथारदो इयो हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम आइ खामलाजोब्बाय नाया आइ नों बेयाव मा खालामदोंमोन अरा ओमफ्राय गोसाथार दुंबायबा थाल गैया नोंनि नैलाय ओमफ्राय दं नामा मासेयालाय इलाय अरानो गिदिरथार जाबायबा ओमफ्राय अरखायदि जोंगोन नालाय सोर मिथिगौ अरानो जोङाखैमोन आं थाबैनो बोरैबा हाबफैनांनायसो आं मिथिखादों फैखानो नागिरदोंमोन ओमफ्राय दा लोगोसे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिनिफ्रायनो स्टार्ट जाबाय आरोना लोगोफोर हालाय हाफायदोसो ओमफ्राय नै आलु भाजि एवगासिनो आरो आङो दा आजिथ' बिस्थिबार निरामिस भाजी खाएगा हम लोग आलु भाजि एवबाय ओमफ्राय ना मानैखौ माने जायो आरोना जोंहा सोरबा सोरबा ओमफ्राय जों जाया नालाय ओमफ्राय नै लाव भाजि एवनानै दोनबाय ओमफ्राय दा बेखिनियानो जानोसै आरो 8था जासिगोनानो दा थाब जायाबा फिसाजोनि थाखाय डिस्टार्ब जायो आरो ना मा आखाइ हरलाय मा बुस्थु मासि बुरजा बिलुन मोनदों नै हेपि बार्थडेआव थांना थुमफ्रुलिनबोथ' मोनसे हरबावबानो जायोना आयौ दोनखुमायबोलायसोनो थांदों गैलाहाय ओमफ्राय दे माबार ओंखाम जानोसै नै आयु हरलायलायानो दिनैनि ब्लग भिडिअ मा मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननिसिम देखायलांबाय थानोसै आरो दा आङो बेनो आलु बुरदो आलुआनो दाबो थुख्रिसे जायाखै नै बेखौनोसो आलुआनो नै थुख्रिसे जायाखै ओमफ्राय नै दाउआ एरला एरला इदि गोथां गोथां जाजोब्बाय आरो नै थुख्रिसेखौनो बुरनो हायाखै ओरैबायदि रागा दहायो ओमफ्राय नै लावाबो नै नायलाय बेफोर गाज्रि जाबाय जि बेसेरा जेरावनो मेरावनो थायलाबायथारदोंमोन माइलाय मायो स्टप होननाय नै बिलाहि बेखौ होनो बिलाहि फिसा ओमफ्राय दा ओंखामा जाखांना फैबाय थेब्रेनो ओमफ्राय दा फाइनालि आंबो बुरनोसै आरो बुरफै नै बुरनोसै एबार आरो बिफां माखायासो ग्लब ग्लब जाजोबना दं नै बे बुस्थुबा बेसे फैगोन खोमा ओमफ्रायो दा देवबारखालि जुखाम बायना लाबोनोसै ना जुखाम लाबोनोसै गायनोसै नै बेखौ नुबाय नुवाखै मानसिया दे नुवाखै नुयैखायनोथ' थादो आरो बेफोर बुरजोब्बाय आयौ र' फाग्लानि सेरा सैमायानो मालायखौ बोरै खोलैदो एसे पाप्पिलायलाय पाप्पि जाला दानो बुरालासिनो ब्लड खारगारनाय गैयालै आंजों आयौ नै एखे लावाबो नायलाय जेराव मेरावनो थायलाबायथारदो बेसेरा थायलाबायथारदो ओमफ्राय नै माबायदि खालामदो इखो दा बुरबाय थानोसै आरोना नायनोसै दरबेसे थायो दरबेसे फैयो आंनि बुरनाय जायगायाव गैया दरसेबो मोनाखै दस' आंलाय नै मोनदों नैखो बैखौबो फानोना आङो नैखो खानायाव फाननानै हरो मोनबाय आरो बुरबाय थानोसै जों दा जोब्बाय नै फाइनालि बुरखांबाय लोगोफोरा आखाइ साखाइ साजोब्बाय नै आसुगुराव नै नायलाय इस'र बस्था गैयि नायलाय बोरै हाबखो हे भगबान बै हाग्रा बारियाव थाग्राफोरा बेफोरनिसो जाबाय आरो ओमफ्राय नै आलुआबो इसेबांल' ओंखारबाय आरो बेखिनियाव मोनबेसेमोन 1 2 3 4 5 6टा लाइन दंमोन 6टा लाइनाव इसेबांल' आरो गेसें गेसें गायनो होनानै नै अबेबा दरथामफोरल' आरो इदि गिदिर गिदिरा दरथामफोरल' बांसिनानो दरथामल' दङ ओमफ्राय फिसा फिसाया दरब्रै दरबासो दं आरो बुरबाय बिसोर आं बाबायलै बिराद बाबाय ओमफ्राय फिसाजोआ नायलाय माबायदि बुरगासिनो बियो एकदमबारे नेस्लाबलायो ओमफ्राय नै दा बेखिनिया बुरखांबानो गैला आरो जोबसिगोन लेखा फरायग्रा हिन्जावा उन्दुलांबाय नै आथिं आइदि गोजौ जाबाय फरायखांबायनो खुलुमखाना लेखाया दोनदो थांस'ना ओंखामा मोनबाय हरनि ओंख्रियानो लोगोफोर दालि ओंख्रि संबाय औवासन गोदान लोगोनि बायदि गिदिरद्राय जादों खथ्थ' दाम बुरजा लादो मा दासो फैदों नामा खिफिफादोरा खिफि अहानानै खिफिफादोरा इयो ओमफ्राय ओरैनोबा जि बाग्रामबाय थायो ओमफ्राय ओरैनोबा लेखा फरायनो सयाबिन एवबाय
Putri मा खोथा हा बिदिनो आरो मा खोथा इयाव आरो मुला मटर सयाबिन लाब्रा एवनोसै ना जागोन ना जाया निया मानो जानांगौथ' गोजा गोजालाय माबा गाराखै आइदिलै ना बुद्राबो बुबाय थायो आं बुनो मारानि एसे दे ओंखारलाय गाखोना थानानै ओइ ओंखारलाय होनदो दुस्थ' जाबाय बियो होला मानसिया ओइ मबाइलावसो देखायदि